So hello friends, welcome back to my another new video. So friends, दा YouTube ना मोनसे जोबोर मोजां अपडेट्स फैबावबाय आरोखि ना. Okay, so बे जेनाखि YouTube अपडेट्स फैनाया जों जेनाखि YouTuberफोरनि जेनाखि अर्निंआ माने इंक्रिज जासिगासिनो ना एबनबाय. जेनाखि बे YouTube अपडेट्स फैनाय बे अपडेट्स फैनाया जों गासिबो YouTube क्रिएटर बिथांमोननि जेनाखि YouTuber बिथांमोननि थाखाय जोबोर मोजां आरोखि ना. So बे अपडेट्सआनो जादों मा YouTube thanks. Okay, so बे YouTube thanks आ मा होनना बुङोबा जेनाखि एबनबाय जों YouTuberनि अर्निंआ इंक्रिज जासिगोन आरोखि ना. Okay, so बे इंक्रिज जानायनि जाहोना माब्रै इंक्रिज जागोन आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों माने एक्सप्लेन खालामनो आरोखि ना. So बेनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय. आं नोंथांमोननो स्टेप बाय स्टेप एक्सप्लेन खालामनो खोन्थागोन मा सिस्टेमनि जेनाखि बे YouTubeनि जेनाखि आपडेट्स फैनाय जेनाखि YouTube thanks आरोखि ना. Okay, so दा जेनाखि फर एग्जाम्पल हमना ला जेनेबा नोंथाङा सासे YouTuberनि भिडिअखौ नायोबा मा बेयावहाय मा जेनाखि सासे YouTuberहाय चेनेलखौ मनिटाइजेसन अन जानायनि जाखांनायनि उनावहाय मा मोनसे जेनाखि साबस्क्राइबनि साइडआवहाय माने जइन बाटन लागायनानै दोनो ना नङा होमबा बे जइन बाटन मोनो नङा होमबा बे जोङो माने जइन बाटनाव जेनाखि क्लिक खालामनाय जेनाखि जों जेनाखि बे YouTuberनि जेनाखि मेम्बारशिप जानोबा जेनाखि जइन जानांगौ नङा होमबा स' बेवहाय माखासे माने मेम्बारशिप जानोबा जेनाखि बिथांनि सोरनोबा फर एग्जाम्पल जेनेबा सोरबा सासे YouTuberनि चेनेलावहाय जों मेम्बारशिप जानोबा जों बे जइन बाटनाव क्लिक खालामनानै जोङो मेम्बारशिप लानांगौ जाना फैनो आरोखि ना नङा होमबा स' बे मेम्बारशिपनिबो माखासे प्राइस थायो जेनाखि बे डिफाइन खालामो जेनाखि बे YouTuberआ जेनाखि मान्थलि मेम्बारशिपनि जेनाखि प्राइसखौ बेसेबां दोनो अके स' बे 100 बा 200 बा 5000 बा 100 बा 200 स' बेफोरबायदि मोनसे मान्थलि मेम्बारशिप जेनाखि प्राइस थायो आरोखि ना जोङो सोरनिबा YouTuberनि जेनाखि मेम्बारशिप जानो सानोबाबो आरोखि ना स' बेवहाय जोङो पे खालामनांगौ जानानै फैयो आरोखि ना जेनाखि बिथांनि चेनेलावहाय जोङो मेम्बारशिप जेनाखि जइन जानांगौ जेनाखि जइन जानोब्ला आरोखि ना स' नोंथांमोनाथ' बे बाथ्राखौ अलरेडि मिथिखायो जानांगौ गोबां मानसियानो स' बेबायदि आरोखि ना स' आरोबाव जेनाखि नेक्स्टआ जाहैदों मा जेनाखि सासे YouTuberहा जेनाखि लाइभ स्ट्रिम फैयोबा लाइभ स्ट्रिम फैनायावथ' माने सुपार चाट हरो ना स' बेबायदियावबो सुपार चाट हरनायाव जेनाखि YouTuberनि अर्निंआ इंक्रिज जायो आरोबाव मोनसेया जाहैदों मा जइन जेनाखि मेम्बारशिप लानाय बेफोरबायदियावबो मा साबस्क्राइबार बिथांमोना जेनाखि मेम्बारशिप लानाय जेनाखि जइन जानाय चेनेलाव जइन जानाय बिदियाव मा इंक्रिज जायो आरोखि ना जइन जानाय आरो लाइभ स्ट्रिमिंआव जेनाखि सुपार चाट आरो सुपार स्टिकार हरनाय बेफोरबायदियाव मा YouTuberफोरनि अर्निंआ आरोबाव इंक्रिज जायो आरोखि ना स' आरो नेक्स्टआ जाहैदों मा दा आपडेट्स फैनाया बे जाहैदों मा YouTube thanks बे YouTube thanksनि दारैबो आरोबाव जेनाखि YouTuberनि जेनाखि अर्निं बे अर्निंआ आरोबाव फुरा इंक्रिज जाबावसिगोन आरोखि ना एपनिफ्राय मारै होनना बुङोब्ला जेनाखि एपनिफ्राय बे YouTube thanksनि जेनाखि अपसन बे अपसना जेनाखि जों फर एग्जाम्पल जेनेबा सासे माने मोनसे भिडिअखौ प्ले खालामनानै नायोबा जेनाखि बे भिडिअआवहाय जेनाखि लाइक डिसलाइक शेयार डाउनलड बा क्रिएट क्लिप्सनि जेनाखि मोनसे अपसन ओंखारो नङा होमबा स' बे साइडआवहायनो मा जेनाखि बे YouTubeनि जेनाखि थेंक्स होननाय अपसनाहाय बेवहाय एड जागोन आरोखि ना स' बे YouTube thanksआवहाय जोङो माने सासे YouTuberनो माने फैसा जेनाखि मानिखौ सेन्ड खालामनो हागोन आरोखि ना जेनाखि जइन जेनाखि मेम्बारशिप आरो जेनाखि लाइभ स्ट्रिमिं फैनायाव जेनाखि सुपार चाट एबा सुपार स्टिकार हरनाय स' बेबायदि आरोखि ना बे YouTube thanksआबो जेनाखि बे थेंक्स आपडेट फैनायाव जेनाखि बे थेंक्सनि अपसन ओंखारगोन आरोखि ना अके स' बेबायदि आरोखि सुपार चाट आरो जेनाखि मेम्बारशिप लानाय जइन बाटन बेफोरबायदि जागोन आरोखि ना माने बे जइन जेनाखि बे YouTube thanksनि जेनाखि मानि सेन्ड खालामहरनाया जाहैदों ओरैबायदि मोनसे गिफ्ट बायदि हमना लादो जेनाखि सुपार चाट आरो जइन बाटन जानायाबोथ' मोनसे गिफ्ट बायदिनो आरोखि ना सुपार चाट हरनाय बायदिनो जेनाखि सुपार चाट आरो सुपार स्टिकार हरनायाबो मोनसे गिफ्ट हरनाय बायदिनो जायो आरोखि ना होमबा माने सासे जोंनि YouTuberखौ जों मोजां मोनोबा जेनाखि फेभरेट YouTuber बा नोंथाङा मोजां मोनोबा बे YouTuberनोथ' सोरबा गोबां मानसिया माने सुपार चाट हरो ना बेफोरबायदि जागोन आरोखि ना बे YouTube thanksनि अपसना बे YouTube thanksआव क्लिक खालामोबा बेयाव माखासे जेनाखि पेमेन्ट हरनांगौ बेफोरबायदि अपसन ओंखारनाय जेनाखि लाइभ स्ट्रिमिंनि सुपार चाट एबा जइन बाटनाव हरनाय बायदि आरोखि ना स' बेयाव जाहैदों मिनिमाम $1 $2 आप टु बिदिनो $10 $20 बेबायदि जागोन आरोखि ना स' आरोबाव बेवहाय मोनसे बेनिफिट्सआ जाहैदों मा जेनाखि नोंथाङा जेनाखि जाय बिथाङा जेनाखि सासे YouTuberनि भिडिअआवहाय बेबायदि जेनाखि थेंक्स बे YouTube thanksनि दारैहाय मोनसे मानिखौ सेन्ड खालामहरोबा बे कमेन्ट सेक्सनाव नोंथांनि जेनाखि मानि सेन्ड खालामनाय बियो मा एकदमबारे आफाराव थागोन आरोखि ना माने एकदमबारे गोजौथाराव थागोन आरोखि ना बा बेबायदि जेनाखि जाय सुपार चाट हरग्रा बे सुपार चाट हरग्रानि जेनाखि बेनिफिट्सआ जाहैदों मा नोंथाङा जेनाखि YouTube चेनेल दङबा माने बेबायदियावथ' माने सोरबाफोर माने आरोबाव बे कमेन्ट सेक्सनाव क्लिक खालामनानै नायोबाथ' माने सोर सुपार चाट हरदों जेनाखि बे मानिखौ सोर जेनाखि थेंक्सनि दारै माने YouTube thanksनि दारै बेबायदि मानि सेन्ड खालामना हरदों स' बेफोरबायदिखौ चेक खालामनो नायो आरोखि ना माने सोर हरदों मानसियाथ' माने नोंथांना चेनेल दंबा नोंथांनि चेनेलखौ चेक खालामना नायगोन सोर मानसिया हरदों आरोखि ना स' बेबायदियाव मा नोंथांनि चेनेलावबो ग्र' जानायनि चान्स दं आरोखि ना बे जाहैदों मोनसे जोबोर मोजां बेनिफिट्स आरोखि ना जेनाखि YouTube thanksनि मोनसे मानि सेन्ड खालामहरनाया
स' बेफोरबायदियाव मा जोंनि चेनेला ग्र' जानायनि चान्स दंसै आरोखि ना एबारनिफ्राय आरो बेनिफिट्सआबो जाहैदों मा बे थेंक्स जायनाखि इउटुब थेंक्सनि बेनिफिट्सआनो जाहैदों मा जायनाखि इउटुबाराथ' मेरला जाबायना दा बर'फोरनि गेजेरावबो नङा होमबा स' जों जायनाखि गासिबो इउटुबारफोरनि मोनसे बेनिफिट्स बे खुनु नेगेटिभ बाथ्रा नङा बे गासिबनिबो थाखायनो मोनसे पजिटिभ बाथ्रा आरोखि ना माने मोजां एबारनिफ्राय इउटुबारफोरनि आर्निंआबो इनक्रिस जासिगोन जायनाखि इउटुब थेंक्सनि दारै माने सेन्ड खालामहरग्रा बिनि माने सेन्ड खालामहरनाया माने एकदमबारे माने गोजौथाराव माने आफारथाराव आरोखि ना एकदमबारे टप कमेन्टआवहाय थाहैगोन आरोखि ना बिनि जायनाखि माने सेन्ड खालामहरनाया सोर खालामहरदों स' बेनोमोन आरोखि ना जायनाखि इउटुबनि जायनाखि बे इउटुब थेंक्स मोनसे गोदान आपडेट्स फैनाया अके स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ स' नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायनानै बुजिबाय भिडिअखौ लाइक खालामदो आरो शेयार खालामदो नोंथाङा जुदि आं चेनेल बा चेनेलखौ जायनाखि साबस्क्राइब खालामो जायनाखि साइडआव थानाय बेल आइकनखौ प्रेस खालामो जायनाखि आं गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामो बेनि नटिफिकेसनखौ मोननो थाखाय अके स' मानो होनोब्ला नोंथांमोना आंनि बे चेनेलावहाय इउटुबजों रिलेटेड थानाय टिप्स एन्ड ट्रिक्स भिडिअसखौ जायनाखि आरोबाव इउटुबनि मोनसे माखासे माने आपडेट्सफोर फैयोबा नोंथांमोना आंनि बे चेनेलाव नुनो मोनबाय थागोन भिडिअखौ बेनि थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामो जायनाखि बेल आइकन प्रेस खालाम जेब्लाखि गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामो बेनि नटिफिकेसनखौ मोननो थाखाय अके स' थेंक्स फर वाचिं बाय बाय